Hello everyone, welcome back to our channel. नोंथांमोन बयखौबो जोंनि चेनेलाव आरो खेबसे बरायहरनाय थाबाय। नोंथांमोनहा मिथिखाबाय जानांगौ जे भिडिअनि टाइटेलाव नुनानै आं मा भिडिअ लाबोनो नागिरदों। दा बेनो जाहैबाय आं हाबायाव दखनाखौ अबेनिफ्राय लाबोआ। दा नोंथांमोना एसे क्लिप्सखौ नुनानै सिनायबाय जानो हागौ गोबाङानो खायफा जायनाखि बे आब'नाव लायखायो। दा जोङो थांगासिनो। आं लानाय दखनाया जाहैबाय आब' फुथुलिनि ओमफ्राय बे आब' फुथुलिया खालि गावनि न'आवनो हरो आरो ना दखनाखौ नोंथांमोना जायनो नांगौ बा आब'नावहाय कन्टेक्ट खालामनानै लायनो हागोन। ओमफ्राय आङो दखनाखौहाय लादों पाटनि दखना ओमफ्राय गांनैबो आरो जे जोंनि न'हाय रिसेपसन जानायाव गाननायखौबो बेयावनो लादों आब'नावनो आरो आंनि हासबेन्डनि रिसेपसनावहाय गाननायाबो बेयावनो लादों आरो एखे। दा नै जोङो थांगासिनो आंनि बिबोनां बे समावथ' जागोनमोन दा जाबाय आरो आंनि हासबेन्डजों थांगासिनो आरो आब'मोनाव नै न'सिमहालागै। दा नोंथांमोनहाबो नांगौबा बे आब' फुथुलिनावनो कन्टेक्ट खालामना लायनो हागोन आरो कन्टेक्ट नाम्बारखौहाय आब' फुथुलिया गावनि इउटुब चेनेलावनो होनानै दंखायो। ओमफ्राय आंबो बे इउटुब चेनेलनिफ्रायसो लाखानाय आरो ओमफ्राय प्लास नोंथांमोनहा नांगौबा आं नै डिसक्रिपसन बक्सआव होखादों फन नाम्बारखौ नोंथांमोनहा बेयाव नायनानै लायनो हागोन आरो कल खालामनो हागोन। मानो होनबा एखमबा समावहाय आब'आ न'आव थाया ओमफ्राय आं न'खौ नुखाखाबाय मानो होनबा आङो आंनि लोगोनि हाबायावबो आंनि लोगोजोंहाय ज' थांदों आरो बे आब'नाव लायदों ओंखायनो आं मिथिखायोमोन स' डाइरेक्ट थांनाय जादों आरो आं। ओमफ्राय दा नै बिसोरनो दखनाया बिराद मोजां ओमफ्राय नायबानो बिराद फसायजोबखायो आरो डिजाइनानो होन ओमफ्राय गासिबो जानाखि कालार कम्बिनेसन बिसोर गासिबो बिराद मोजां जोब आब'नाव। आंथ' नुबानो गासिबो लानोल' लुगैजोबखायो बिराद मोजां डिजाइनफ्राबो। ओमफ्राय प्राइसआ जाहैबाय नैबेयो फुल बडि आगर नङैया अनलि 14,000निफ्राय स्टार्ट जायो आरो 14,000निनो मोनबोदों। ओमफ्राय जायनाखि फुल बडि आगर बियो 30,000 आरो स' आङो हाबानिखौ फुल बडि मोननै लादों। नोंथांमोना फट'आव नुनानै सिनायखाबाय जानांगौ भिडिअफ्राव नुनानै। ओमफ्राय आंनि बिबोनाङा नैबे ब्लु कालारखौ लादोंमोन बे जाहैबाय फुल बडि नङै बे 14,000निनो मोनगोन आरो नोंथांमोना। ओमफ्राय बिसोरबो कालारफ्रा बिराद फसायदोंमोन नुनायावथ' गासिबो लाजोबनो लुगैयो खिन्थु प्राइसआसो खोन्थायो आरो ना फैसायासो खोन्थायो स' ओंखायनो लानो लुगैबाबो मोना आरो। दा नोंथांमोना जुदि अबेखौबा फसायदोंबा आब'नावहाय जेनेबा अर्डारबो हरनो हागोन आरो जेनेबा कालार गैयैफोरखौ एसे उनावबाबो मोनगोन बिदि होन्दोंमोन नालाय आब'आ। स' नोंथांमोना अबेखौबा फसायोबा बा आब'नाव स्टकआव गैयाबाबो अर्डार हरनो हागोन आरो कल हरनानै आब'नो। ओरैनो आब'निखौ इउटुबाव नुनानैबोथ' बिहरनो हायो ओमफ्राय खिन्थु नों पार्सनेल न'आव थांनानै लायथारोबा असेयाव कालार नुनायजों आरो फट' बा भिडिअजों नुनायजों एसे आलदा जायो नालाय ओंखायनो जों न'आव थांथारनानै लायदों आरो एसे खाथिबो बांद्राय गोजान नङामोन नालाय ओंखायनो लायदों आरो। दा नोंथांमोनहा गोसोबा न'आव थांनो हागोन आरो नङाबा इउटुब चेनेलावबो आब'निखौ नायनानैहाय माबानो हागोन आरो बिहरनो हागोन। दा नैबेनो आब'नि दखनानि स्ट'र माने रुमा आरो बेयावहाय। ओमफ्राय आंथ' नुनायाव बिराद फसायजोबखाबाय मा खालामनो बाट खिन्थु गावबागाव मोदोमाव होनानै नायोबा अबेबा सुटबो जाया आरोना स' ओंखायनो नायनानै लानाया साबसिन। ओमफ्राय नैखौ फसायदोंमोन आङो दा माट खालामनो पिंक नैबे हा पिच कालारमोन बाट लाजोबनो हायाना गासिखौबो बिनि थाखायनो बेखौ दोनथ'नाय जाबाय आरो। बे रेडखौबो फसायदोंमोन ओमफ्राय स्टिल आंनि मोदोमाव होनानै बिदि रेडआ आंजों समाया ओंखायनो लानाय जायासै बेखौ। जिखुनु आंनाथ' मेन टारगेटआ पिंक कालारसोमोन आरो ना माने फुल पिंकमोन आरो ओमफ्राय नैबेखौ फसायदोंमोन आङो। ओमफ्राय खिन्थु हाबानि अखानायै रिसेपसन आंनि हासबेन्डआवहाय गानगोनाबो रेड डार्क कालार जाहैबाय बाट आंनियावबो जुदि डार्क बायोबा माने मोननैबो डार्क जागोन नालाय स' आंनि बिमाया होनबाय आरो पिंक लाइटखौनो लानानै स' नैबेसोरखौनो लाबाय गांथाम। ओमफ्राय नोंथांमोना लानोबो हागोन ओमफ्राय फसायदोंना फसायाखै नोंथांमोना प्लिज खोन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय आब'जों एसे फट' लाबाय आरो ना एसे इन्टारेस्टनो जोबनायावहाय। नोंथांमोना मिथिखागौ जे हिन्जावफोरना फट' लानायावबाथाय एसे मोजां देलायनांगौ होनना बाट आब'आ रेडि नङामोन नालाय ओंखायनो बिराद लाजिदोंमोन आरो जोङो। ओमफ्राय दा नै थांफिनसै मानो होनबा एसे गोजानानो खाथिबाबो ओमफ्राय थाब जों सहैगौ मोनागोन नालाय ओंखायनो एसे थाब ओंखारबाय आरो। दा नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच। आरो जायहा जेन'बा लायनो गोसो बा इनफरमेसन बिदोंमोन आंनिफ्राय नोंथांमोना डिसक्रिपसन बक्सआवहाय आब'नि कन्टेक्ट नाम्बारखौ लानो हागोन बिनिफ्राय थांनानै लायबानो जाबाय। प्लास नोंसोरो इउटुब चेनेलाव आब'नियाव नायनानै अर्डार खालामनोबो हागोन आरो आब'आ गारिजों हरफायो होननानैबो खोन्थादोंमोन आंनो। स' नोंथांमोनाहाय नांगौबा एड्रेस हरनानै गारियावहाय हरफा होनोबो हागोन आरो जुदि गोजानबा। ओमफ्राय दा जोबनायाव नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय जाय जोंनि हाबानि भिडिअखौ नायदों जे आब'नि दखनाखौ गाननानै आङो मोननैनि रिसेपसनावबो जेन'बा आंनि हाबानि सिगाङाव गाननायनि आरो प्लास आंनि हाबानि उनाव गाननायनि दखनाया आंजों समायदोंना समायाखै आरो माबायदि गाननांगौमोन जाहाथे आं इयुनाव बायनो हानायनि आरो एनि आइडिया नोंथांमोना जेन'बा माखौ गानथावथाव प्लिज खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव। लोगोसे नोंथांमोनाबो बायनानै लाबानो जाबाय आरो। स' जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो खेबसेबाव थेंक इउ स' माच। लाभ इउ अल एन्ड गुड नाइट बाय बाय।